जोंनि जिउखौ लानानै जोङो गावखौनो बेसे दिन जिरायना थागोन बे खोथाखौ बुंनो थाखाय दिनैनि समाव गोबां गोब्राब जानानै फैदों। मानोना जोङो दिनै दङ गाबोन गैया, बबेयाव जोबथा हांबोगोन बेनिबो जेबो उदिस गैया, नङा होमबा? मैयायो जानानै थांनाय आसाम इन्जिनियारिं कलेजनि सा 7 फरायसाफोरा जालुकबारियाव मैयायो जिउ गोमायो। बिथांमोना मोनसे बुलेर'जों आरो स्कर्पिय'जों सौग्रावनायनि जाहोनाव बिथांमोननि जिउआ गोमायो। स' बेफोरबायदि थासारियाव गोबां दुखु मोननांगौ खोथा आरो दुखु मोनो जोङो बेफोरबायदि जानाया जाय समाव फरायसाफोरा फरायफुबाय थादोंमोन। लोगोसे मोनसे खोथा फैदों गारियाव लोंनाय मुवा बेसाद मोननाय जादों होननानै। स' जियानो जाया मानो आयेन बायदियै दा क्लियारिफिकेसनखौ मोजाङै मोननांगौ, गोरोन्थिया सोरनि जादों। दा बेबो खोथाया फंसे खोथा जे हस्टेलाव थानाय गथ'फोरा हरनि 10-12 बाजियाव डिउटियाव दङमोन, बिथांमोना बेनि उदिस लाया नामा? गथ'फोरा फरायदों फरायाखै, बबाव थांदों बबाव थाङाखै, बा गेटनि बाहेराव दोङो बा गेटनि बाहेराव बेरायनो थांदो। स' बेफोरखौबो हस्टेल मेनेजमेन्टआ नायबिजिरनांगौ। बेनिखायनो आङो बर'नि रायजो राजा गासैखौबो आइ आफामोनखौ खावलायनो सानो जे जायफोर बिमा बिफाया दिनै गावनि गथ' गथायखौ बाहेराव बा बायजोआव फरायनो थिनहरदों, बिथांमोनाबो खनसे खौरां लानाया मोजां, गथ'आ बबाव दङ बबाव थाङाखै। मानोना नोंथांनि गथ'आनो नोंथांनि गासैबो। गथ'आ मोजां जाबानो जों मोननो हागोन नोंथांनि जिउआव साक्सेस होननानै। स' बेनिखायनो गावनि गथ'खौ गावबो एसे उदिस लानांगौ आरो जेसेबांखि बाहेरायाव फरायना दङ जोंनि फरायसाफोर, बिथांमोनखौ नोजोर लाखिनाया गावनि बिमा बिफानिबो गोनांथि। स' जियानो जाया मानो जिउखौ दिनैनि समाव जोङो बेसेबां सम थागोन, बेसेबां दिन थागोन, बबावबा ओंखारलांगोन, बेनिफ्राय जों न' फारसेसिम मोनहैगोन ना मोनहैया बेखौ गोबां साननो गोनां जाना फैदो। बेनिखायनो रुनिकाटा लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट बेयाव सांग्रां जानायनि प्रग्राम खालामदों। बैफोराव चाइल्ड मेरेजनि बिथिङावबो आरो ड्राग्स लोगोसे फेग्रा मुवा बेसाद जानायाव लोगोसे ड्राइभिंनि बिथिङाव जे लाइसेन्सजों हेलमेटजों कम्पालसरि। स' जियानो जाया मानो नोंथांमोनखौ नाथाय फंसे खोथाखौ बुंनो सानो जे लोंनानै नोंथांमोना ड्राइभ दा खालाम आरो फेग्रा मुवा बेसादनिफ्रायथ' गोजानाव थानांगौ। दिनैनि समा गोबां सोलायबाय आरो दिनैनि समाव जोङो गावखौनो खारफाहोनो बा समनि लेखायै जोङो थांफानो थाखाय, समनि लेखाजों खामानि मावनो थाखाय गोबां गोब्राब जाना फैदो। बेनिखायनो फेग्रा जौ सेरेबफोरखौ, फेग्रा मुवा बेसादखौ गारनो गोनां जानानै फैबाय दिनैनि समाव। लोगोसे फेसबुकआव जोंनि बर' हारिनि गोबां सुबुङानो सोरबा सोरखौबा गारनानै खारनाय बेफोरबायदि थासारिया गोबां गोसारदों आरो बेफोरबायदि खालामनानै बा बेफोरबायदि थासारिखौ लाबोनानै सुबुं समाजनि गेजेराव मा फोरमायनो सानदों? जायफोरा बेफोरबायदि खामानिखौ मावदो बिथांमोनखौ बुंदो। नाथाय नोंथांमोना गावनि गथ' गथायखौ गारनानै बा गथ' गथायखौ सिलिंखार खालामनानै गुबुन हिनजाव लाबोनानै गावनि हिनजाव थासान्दियाव गावनि गथ' गथायनि फरायनाय जिउ लोगोसे बिथांमोननि लाइफखौ, केरियारखौ बरबाद खालामनायनि अनगायै जेबो जाया। बेनिखायनो जायफोरा बैफोर खामानिखौ मावो बा बैफोर खामानिखौ लोब्बा लाखियो बिथांमोनखौ आं खावलायनो सानो बेफोरनिफ्राय गोजानाव था आरो समाजखौ मोजाङै सिबिनो नाजा आरो समाजनो गुन गोनां, गियान गोनां आबहावाखौ होनो बा थासारिखौ होनो नाजा नोंथांमोना। आरो दिनै फुङाव बांग्रिं फैदोंमोन, नोंथांमोननिथिं सोर सोरनिथिं थांखौ, मा मा खहा जाखौ? जुदिहे जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायजागोन कमेन्ट बक्सआव। थ' बांग्रिङा बे दानाव खेबनै जाबाय। स' जियानो जाया मानो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखौ, जुदि मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय। आरो भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों जे बर' हारिनि। बाय बाय।